मा खारनाव दिप्ति बसुमतारीनि थाखाय भट होनो बादों देलाय? मा खारनाव, मा जाहोनाव? नायदो बिथाङा गोबां जोंनिनो बर' मेथाइ, भिडिअ एलबाम, फावखुंग्रि सासे जोबोद ना गनायजाथाव एक्ट्रिस जोंनिनो बर'नि गेजेरावहाय आरो न'आबो क'क्राझारनिनो आरो लोगोसे नोंथांमोना मिउजिक भिडिअसफोरावहाय गोबां इन्ट्रेस्ट खालामबाय बिनि भिडिअसफोराव गुवाहाटी सारियालि नोंसा नोम्फाया गय बेफारि नोंसा नोम्फाया फाथै बेफारि बेफोर गानफोराव ना आरो बाथ' गांनि गोबां मोजां मोजां एलबाम दङ बिथाङा बर'निनो गोबां समायना रमायना ना बिथांनि गानखौ बिथांनि एलबाम मिउजिक भिडिअखौ लानानै ना खननानै नायनानै इमप्रेस खालामबाय गोजोननाय मोनबाय ना दा नैबे सेसनावहाय वर्ल्डआवनो बिथाङा चाइना हादराव थांनानै दिनैहाय अन्थाव बाथाव बर' रावजोंनो भट बिदों बेखौनो माबोरै होनो बाखो दे साननानै कम्पेयार खालामदों जे प्रनिता सर्गियारिमोनजों आरो मानसिखौ सिनायनानै भट होनांगौब्रा प्रनिता मोनालाय मा बर' रावखौनो मोजां रोङा आरो बिसोरो बड'लेण्डआवनो गैखाया नङा होमबा जि जालांबायब्रा बिसोरो दिन्थिलांबाय गावनि केरेक्टार गावनि इमेज आरो गावनि माखासे ना आखल आखु बेफोरजों गावनिनो सिनायथिखौ जोंनो दिन्थिलांबाय गावहा सार्टिफिकेट लानानै थांबाय गावनि आखलनि सार्टिफिकेट सोर मोजां मोनो जों रावबो मोजां मोनाखै दुखु मोनदों नङा होमबा बे गावनि सार्टिफिकेटखौ गावनो दिन्थिनानै गालांखाबाय जोंनि सिगाङाव जों दायो रावबो मोजां नङा होमबा बा बिजि जालांबाय सिगाङाव दायोथ' नैबे जोंनि दिप्ति बिनानावा सिस्टारा बियो बेबायदि गोरोन्थि मालाबाबो खालामफेराखै जोङो गोरोन्थि नुनायखौ जों इगनर खालामनांगौ बाट बिनि बागैथ' जोङो गोरोन्थि नुवाखै दिनैसिम गोबां एलबाम गाबोबाय ना बर'निनो फावखुंग्रि अन्थाव बाथाव बर' रावजोंनो भट बिदों ना देब्रा लोगोफोर बेबायदि नङा अन्नानै ना जाय इगनर खालामदों नोंथांमोनाबो एसे सानफिननानै भट होदो भटआबो मिथिनाय बायदियैब्ला नंगौना नङा सियरलि आङो चेक खालामगासिनो 5 नभेम्बरसिम लास्ट दिनै 2 तारिख जाबाय थ' लोगोफोर अन्नानै नोंथांमोना सापर्ट होदोब्रा बिनानावखौ सिस्टारखौ बेबो क'क्राझारनिनो बर' फिसा आरो लोगोसे बर'निनो फावखुंग्रि गोबां एलबाम गाबोनाय जोबोद समायना मा बुंनो लोगोफोर माने आंनियाव कमेन्ट फैजादों भट होआ होननानै आं गोबां नुदों बेल' नङा दायो आं स्क्रिनाव दिन्थिनाय बेल' नङा गोबां कमेन्ट फैनायखौ आं दुखु मोनदों आरो नोंसोरनो इमप्रेस खालामबाय मेथाइखौ गोजोननाय मोनबाय एलबामाव बैसागुआव माबा फांसनाव आरो माबा पार्टियावहाय बे मेथाइफोरखौ दामै दामै इन्जय खालामबाय गोजोननाय मोनबाय बे एलबाम गानाय आइजो बर' फावखुंग्रिनि थाखायनो जोङो गुबुन बै सिगाङाव जालांनाय प्रनिता मोननि थाखाय बिसोरजों कम्पेयार खालामनो नाङाब्रा नङा होमबा बियो अलरेडि जोंना बर'निनो फावखुंग्रिखा एक्ट्रिसखा गोबां जोंखौ नायनानै एलबाम दिहुननानै जोंखौ गोजोन होबाय जोंखौ इमप्रेस खालामबाय आरो बेखौ जों भट होनोबाय दुखु मोनदों इमानबो माबा नङा गोरा नङा भटआ लोगोफोर भट होनानै हो इमान गोरा नङा जेनेखि जिमेल आरो पासपर्ट बेखौहाय लगइन खालामब्लानो बिथांखौ भट होनो हायो आरो फ्रियाव ना फैसा गारनानै जोङो होनो हाया गोबाङानो नंगौ नाथाय प्ले स्ट'राव थांनानै वान जन एप्सखौहाय डाउनलड खालामनानै फ्रियावनो भट हो आरो बेबो सासे मानसियानो गोबांथा भट हरनो हायो टाइम बाय टाइम टु टाइम दसे नेनांगौ जायो एसे टाइम नेनांगौ जायो भट होफिननो हायो थ' जोंबो होबाय आंथ' दाहालागै 10थासो होबाय थ' आरो आंनि लोगोफोरखौबो आं होगासिनो बिसोरबो आरो इमान गोरा नंखाया भट होनांगौआ जोबोद इजिसो जाय गोरोंफोरनि थाखाय आरोना रोङैफोरनि थाखाय आं मैयानो माखासे भिडिअसआवहाय दिन्थिलांबाय पस्टनि गेजेरजों लोगोफोर नोंथांमोना चेक खालामनानै भटखौ होलायदो आरो बेल' नङा जुदि बेबायदिनो भट होआलासिनो थायोब्ला जोंनि फिउचार बिसोरो जोंनि फिउचारसोब्रा ना बिसोरो जोंनि फिउचार जोंनि फंबाय बिनानाव जोंनि उन जोलै जोंनि फिउचार बिसोरनि थाखाय जों सापर्ट होनांगौ ना आरो दायो बेबायदिनो होआ होननानै बै जोंनि फिउचारफोर ना बिसोरनि थाखायबो होआलासिनो थागोन जि जालांबाय गुबुन सासेया बेफोरखौ बावगारदो नङा होमबा गुबुन सासे सानै बाट जोंनाथ' फिउचार दङ जोंना निउ जेनेरेसन दङ बेखौहाय जोङो सापर्ट होनांगौब्रा लोगोफोर गोसोखौ एसे बोरैबा मोनदों आरो कमेन्टआव बेफोरबायदि बुंहरनायखाय माने भट होआ मा दरखार गोबाङानो बुंदों मा खिथुआव अरनांदों नोंहालाय बेबायदि नङा आंनाव बर'नि थै दं जोङो फिउचार दङ जों फिउचारनि थाखाय जों गासैबो गावजों गाव सापर्ट होआब्ला सोर दङ
जोंखौ सोर सापर्ट खालामो नङा होमबा थ' जोंहा जोंनि बर'फोराबो ना जोंनि फिसा जोंनि बर' रायजोनिफ्रायनो इमान गिदिरसिम सहैदोंब्ला वर्ल्डआवनो ना दुनियायावनो चाइना बायदि हादर जायगायाव जुदि सेलेक्ट जालांनो मोन्दोंब्ला बेखौ जोङो देरहा होनाया मोजां जोंनिनो हारिनि थाखाय सिनायथिबो जागोन सोरबा बुंदों मा मोनगोन बेखौ भट होनानै आरे मा मोनगोन बिनि एन्सारखौ रायजो राजायानो होदो दे मा मोनगोन जों गावनि बर' हारिनि सिनायथिखौनो मोनगोन जोंनि बर' हारियावबो नर्थ इस्टआवहाय आसामाव बेबायदि बर' रायजो दं बेबायदि बर'फोरनि ड्रेस दङ जोबोद बिउटिफुल बेखौ देखायदोंना बेथ' लोगोफोर मा बुंनो जौगानो थाखाय जोङो गावजों गाव सापर्ट नांगौ जोङो माबा मोनसे आवगायनो थाखाय जोङो खौसेथि नांगौ जेरै उरिया बेसेबां गोजौ गिदिर न' लुयो बिसोरो माबोरै इमान फिसा उरिफोरा ना फिसा मोस्रोमफोरा गिदिर न' लुयो गिदिर उरि हाफाव खालामो माबोरै खौसेथि बिसोरा खौसेथि दं थिग बेबायदिनो जों मानसि जानानै माखौ हाया नङा होमबा लोगोफोर आं एसे बेस्थ' डिउटियावनो दङ सरि अब्लाबो बिजिनि गेजेरजोंबाबो आं बे ससे भिडिअसखौ लाबोबाय नोंथांमोना शेयार खालाम प्लिज अननानै